फै बेनो आंना बिसिनाया आलादा बिसिनाबो गैयालै जोंहा न'फोरखौबो खानायबो जायाखै दासो मोजाङै एसे खानोहां खाहांहां बानायहांलै ब्र' बेयावनो थानांगोन खस्थ'थ' मोननाय नङा नोङो बायला जिला खस्थ'सो मोनगोन खोमालै थानो नै मानो बेबायदि बुङोब्रा बायला जिला जेबो नङा थानो मोनबानो जायो नोंसिना मालाय गिदिर गिदिर न' गिदिर गिदिर बिसिना ने मा जानो गिदिर गिदिर न' गिदिर गिदिर बिसिना जानानै थानोनो जुदि सुखुवा न'आव बेनिफ्राय र' साहा लाबगोन र' आया ओंखाम उखैबाय नामा नोङो मा बुङोलै ब्र' एसेबां जाहोबाय नोङो हटेलाव ओंखाम उखैबावनो जानोनो हानाय नंला आङो दायथ' मा जायालै जोंफोरनि न'आव फैदों जायाबा जागोन र' साहा लाबोगोन र' आया दे जिरायथ' माबा गामसा गाननो नामा ड्रेसखौ सोलायनो सोलायनो माने दुगैनोसो नांगौमोनलै आंथ' बे हाखरावनो गोग्लैना दंमोन दैफोराबो गाज्रिमोन ना मानस्लु सानस्लु मोनसोदों आं आरो मोदोमफोराबो बिराद सानाय मोनदों दुगैनायसो हामगोन नामा दुगैनो दे होमबालाय दुगैनो हागोन दे दै गुदुं नांगोन नोंनो नाङा दे दै गुदुं नाङा गुसुआनो जागोन नोंनाव जानाय गस्ला दं खोमा र' आंनाव नोंनि गस्लायालाय जागोन ना आंनाव ब्र' आं एसेबां मोदोम गिदिर नुवाखै उदैया लेमलायनाय दङ र' आंनाव गांनैसो गिदिर गस्ला गिदिर लंपेन्ट दङ गाननो हागोन होमबालाय दुगैहैग्रोनोसै नामा नांथ'आ र' आइया साहा फुदुंगासिनो साहाखौ लोंग्रोदो जिराय जिरायगोन र' आयै सोरलै बे सेंग्राया आदानि लोगो नामा सोर बियो ना आलासि जायो जोंफोरनि सोरलै आयै सेंग्राया सोर बियो आदा जायो दे नोंसोरो आदा आलासि होमबा बियो बेबायदिनो हम आदा आरो नोंसिनि बिदानि बैसोनि नालाय नोंसिनि आदानो जायो बिदा जायो आदा होननानै लिंबानो जाबाय आं सिनायाखै बेखौ आगोल फैफेराखैमोन दस' बियो आदानि लोगोबाबो आदानि लोगोफोरा फैयानो बेखौ नुवाखैमोन आं आगोलबो फैयोमोन नामा आयै बियो गथ'फोरनो गासैबो बाथ्राफोरखौ थार थारै खोन्थाजोबनायानो हामसिगोन समाबो बेखौनो लुगैदों समाबो लुगैदों खोमा न'खर गंनैखौ गोरोबलायनानै थानायखौ बेखायनो दिनै गुथाला बिफंखौ लानानै फैबाय आयै मा सानखौ बिदा जायो दे बिदा दे नोङो बेफोरखौ उनाव सानबाय था माबा बानायदो आलासिनो होनो मा बानायनांगौ जाग्रा बुस्थु बानायदों आइ नोंसोरलाय माथो ओरैनो गोथाव गोथाव संना जाबाय थायो सानैबो आलासिनो बानायना होदो गोथाव गोथाव मायबाफोर बिस्किटथ' दङ भुजियाबो लाबोनाय दङ बिस्किटबो दङ थेवबो नों मायबा बानायदो एक्सट्रायै बानायनि र' होनबा आङो बानाय माबारै बिसोर जिरायनानै दंना सानबायसो दं खोमा दाबो साहा लाबाखै होननानै र' दानो जागोन गाइखेर दंना गैया गाइखेरा दं र' एसे होनबा नों साहाखौ फुदुं आं साहा फुदुंनो रोङा गोथावै नों साहाखौ फुदुं आं मायबा मायबि बानायनि र' दानो जागोन दे थाब बानाय आरो नोंसा बाबायाबा अबाव थांखौ आलासि फैदों दा हराव मा जायो मा मायो फैफेरि आलासि बाबाया दसे माबा न' उनखिंसो माबा थाखोमाबाय थानाय बायदि माबा जिरायबाय दङ न' उनखिं बारिखिं नंगौ र' दे नों बानायबाय थानाय निरनिया थाङा होननायावनो बिफामोननियावसो दंहैमारो गामियाव आंथ' रादायखौ फन खालायनानै सोंहरदोंमोन बेथ' गैया होननानै बुंदों आंखौ थगायदों नामा होनबा नाथाय रनियाथ' थांनाङा रादायमोननियाव बियो बिफाखौ मेगन थाइसेजोंबो नायनो हाया बिसोरनि बाथ्रा बुंबानो रागा जोङो बि मानो थांनो दे गामियाव मानो थांनो दे बियो बिफाखौ नागिरनानै आंजों नांज्लायो आं मिथिगौ नाथाय आंजों नांज्लायनानै जे बियो बिफानि न'आव थांगोन बेथ' नंथारा जाथारा नि खेबसे फन खालायबावनासो हामगोन मा थिक जेबो गेरेन्टि गैया खिजानो लाना थांदोंआनो आंनि फिसाज्लाखौ खेबसे फन खालायनानै नायनाया हामगोन नामा आंनि फिसाज्लाखौ जुदि लानानै थांदों नोंसोरखौ गारखाया आङो आंनि फिसाज्लाया आंनिल' फिसाज्ला रावबो बिफानि न'आव थाहैनो मोना बियो सानसे समाव आंनि फिसाज्लाखौ आरो जोंफोरखौ आलाय सिलाय बेयाव गारनानै थांदोंमोन बिदि जुदि खालायदों आंनि फिसाज्लाखौ जुदि लानानै थांदों आंनिख्रुइ गाज्रि जानाय नङा खिन्थु र' खेबसे फन खालायनाया मा थिक बिसिनावनो दङैबो जानो हानाय साला नंखाय बुंदोंबो जानो हानाय आंनि सिगाङाव रादाया फुस्लाय लांनोबोथ' हानाय ना आबौ जिरायनानै दङ औ आबै जोंहा हले आबैया लोगो बायदिसो दे गेजेर माथो होफैबाय थागोन माबे बे बुंफैबाय थायो गाज्रि मोननाङा दै मोना मानो मोनोब्रा मोना जिराय आबै जिराय साहा जासिगोन र' आबौ साहा गांबाय खोमा नोंसोरो नोंनानावफोरा मा संसोदोंबा गोरों गोजा मानसिफोरानो मा संसोदों मा मादों दाबो जायाखै
जायो आबै नै बावनानैसो दङ आलासिनो गानस्लायनोबो होआखै र' आबौ गामसा लाबोनि ना गामसा गानना आबौ आबै आं गामसा गाना दे ए गाना गाननाय माने आं दुगैग्रोगोन दे आबै उनाव गानबाथाय गानसिगोन दे आबौ दे होमबालाय आबै रनिया मोदोमसो सासोदोंनो ए मोदोम सादों आबौ औ एसे सादों र' दे आबौ आं दाहाय थाव गुदुंदो जानाय थावखौ फुदुंनानै नोंखौ मालिस नाना होगोन दे मोजां मोनगोन नों आबौ नाङा आबै नाङा बिबैखौनो लाजिबाय आबौ आं नोंनि बिबैसो जायो बेनिफ्राय आबै माबा रनिया दुरबल जादोंना बे देसि दाउ दङना बे देसि दाउखौसो सुप बानायनानै होनांगौमोन बिनो बाबाया फैबाय नामा आबै बाबाखौ देसि दाउ लाबोनो होफा सुप लोंनो जागोन आबौ जागोन होगोन आं लाबोनो होगोन बेनिफ्राय दाउखौ ओरैनो सुप बायदि बानायनो होदो बिखौ एक्सट्रायै मैगं जानोबो बेलेग लाबो बेनिफ्राय बिखौ एक्सट्रायै सुप बानायना होनांगोन रनिनो माबा मस्ला मस्लि होआलासिनो ओरैनो बयल बायदि दुन्दिया हाइजें बेफोरखौ होनानै एसे सुप बानायनो होदो आइखौ ए बेबायदिखौ दे जागोन आं बानायनो होगोन दे नोंसा रायज्लायबाय था आबैया मोजांथारना अनसै नोंसोरखौनो नोंखौबो अनो आरो आंहाथ' नोंसिनि बायदि गिदिर फेमिलियानो गैया नोंसिना मा एसे हेपि फेमिलि आंहाथ' आफाबो गैया आबैबो गैया नोंहादि मालाय आफा दङ आबै दङ मा बुंनो रनि बियो नोंनिनो न' आबैयाबो नोंनिनो आबै आरो आफायाबो नोंनिनो आफा बेबो नोंनिनो न' गावनि न' साननानै ला आबैयाबो नोंनिनो आबै र'दे रनि जिरायथ' नों दे आं फैगासिनो औ दे बिसिनि न'आव फैनानै मानोबा गोसोखौ स्रां स्रां मोनदों आं गोसोखौ मायबा मोनसे खुसि मायबा मोनसे गोजोननाय मोनदों मानसिफोरा गोसोफोरा मोजां गोजा बिसिना बयबो मोजाङै माथो होयो गावनि असे मानसि बायदि रायज्लायथारो बेयाव फैनानै गोसोखौथ' गोजोननाय मोनदों नाथाय गुबुन फारसेथिं आं गोरोन्थिबो खालायबाय नामा बेयाव फैनानै उफाय गैया बे आदाया लिंबायबो ना फै होननानै मानोना बेनो आंनि जिउखौ बासायदों बिनि खोथाखौ लायाबाबो फै होननानै लिङियाव फैयाबा दुखु मोननो हानाय ना बेनिखायनो फैबाय आं नाथाय आङो बेयाव फैग्रोनानै गोरोन्थिसो खालामफ्लांबाय नामा मानोना ओजोंथ' आं गुवाहाटियाव हाबिला आरो अख्रांखौ गारनानै फैदों बिसोरबा ओजों बेसेरा गुवाहाटियाव मोनजादोंना मोनजायाखै फैसाखौबोथ' आं एसेल'सो होबोदोंमोन जोब्बायसो खोमा सिनायनाय मानसिबो गैया मा खालायदोंबा बिसोरो दङना गैयाबा फन खालायनोबो मबाइलाबोथ' गैया आंनाव नङाब्ला बेनिफ्रायनो खालायनो हागौमोन नाम्बाराबो गोसोआव गैया आङो आंनि थाखाय खस्थ'सो जानांबाय खोमा बिसोरो आं जेरावबो थांनाङा होननाबो बुंबोबाय नङाबा नागिरलाबायना न'आव फैगौमोनसो खोमा बेबायदि बुंबाबो जागौमोन आङो एक्सुवेलि आं फैनायनि सिगांनो हाबिलामोनजों मोजाङै रायज्लायबोनांगौमोन रागा जोंनानैनो जेबो खोन्थाफ्लाङासैबो रागा जोंना फैफ्लांबाय दा आरो फैयै फैयै अबाव सफैखौ आं आइयाबो आंखौ नागिरबायसो दं नामायबा ना नागिराखैबा थाथोंलै आं हले आइखौ रागा जोंनानै दंखायो निमाहा हो आं आइखौ रागा जोंदों आं लागि गुवाहाटियावनो थांफिनगोन आं आइनियाव थांफिनला आङो बे न'आव थांफिनखाला फनबो खालाया आं आइखौ नायनि देनाय आंखौ नागिरना नागिरा दे खोनाया दे आबौ बुंनाय मा जामारनाय रनि आबौखौ नों अबाव लोगो मोननानै लाना फैखो बुंनाय खोनासंनो लुगैथारबाय आं आबौ आबा मा जामारनाय बुंनाय आयै आं दैबाना जाबाय होननानै फन खालायबाय बिनि उनावनो आङो गुबुन मोनसे लामाजों थांनो होननानै थांदोंमोन आं सर्टकाट नागिरनो होननानै बेनिफ्राय बेयावनो सैमा मासेया फैनानै बिराद माबाबाय आंखौ बिराद सोंबाय बेनिफ्राय सैमाया सोङै लाना थांबाय आंखौ बेनिफ्राय दि नायहैबा ओजों बेसेबा हाग्रा गेजेराव हाखराव रनिया गोग्लैनानै दंमोन हाखरा गोथौमोन औ बेसेबा गोथौ हाखरमोन ओंखारबोनोबो हाया माबोरैबा स्कुवेर टाइपनिमोन हाखरा बेनिफ्राय ओंखारबोनोबो हायाखै बियो बेयावनो गोग्लैना दंमोननो सानब्रै सानबा जुदि आं कारेक्ट समाव सहैनाय नङामोन आबै खिजानि जोंखौ रनिखौ नुनाय नंलामोन खोमा हे भगबान बेबायदिसो जानाय नङा बेलाय बे हाखराव माबोरै गोग्लैखौ नों सोरबा गारना फैनाय मानो जानाय माबोरै जानाय बे बाथ्राखौ रनिया मोजाङै खिन्थायाखै जायखिजाया बुंदों आरो सिख्ला सासेनि थाखाय जादों होननानै हे गसाय होमब्ला मा जागौमोन नों जुदि कारेक्ट समाव सहैयामोन बे दैबाना जानायखायसो नों बिखिनि थांनायखायसो नोंसो बासायनाय बायदि जाबाय
नों बासायाबा होनबा सोर बासायगौमोन दे बिखौ? मानसिया बेसेबा अबस्था गाज्रि जाना दंमोन, मोनजायैनि मोनलोङैनि सानब्रै सानबा बे हाखरावनो गोग्लैना दंमोन। बेनिफ्राय बिमाया नागिराखैनो बिखौ? मोनथिया बे खोथाखौ आं। मा सिख्लानि थाखाय जाखो बेबायदि? सोरखौबा मोजां मोन्दोंमोन नामा बियो? मोनथिया, बे खोथाखौ मोजाङै खिन्थायाखै बियो। भगबान, बाथ्राखौ खोनानानै गोसोखौनो बिखाखौनो ख्लाब ख्लाब मोनजोब्बाय आङो। मा जागौमोन दे नों जुदि समाव सहैनाय नङामोन? रनिखौथ' जों नुफिननायानो नंलामोन। औ आबै, आं जुदि बे समाव सहैनाय नङामोन, रनिखौ मोनफिनखानाय नङामोन जोंफोरो। अखायाबो बेसेबा हाखादोंमोन, दैफोराबो बुंजोब्बायमोन। इसिबां बेबायदि आलाय सिलाय जाना दङ। गथ'आ सानब्रै सानबा बेबायदि गोमानानै दङ। बिमाया खबर गैया बियो। औ, रितुआ नागिराखै बियो। अबाव नागिरनो बियो? मानसियानो दुगामारिखा। अननाय होनाय मायबा बुस्थुफोरखौ बुजिबासो बियो। आरो मोनसे खोथा बुंदों रनिया, बिमाजों नांज्लायदों होननानै बुंदों। नांज्लाया मा जानो? बिना बिमाया मायबा बुजिबासो। जोंफोरनि फिसा फिसौफोरा बिमाजों नांज्लायफेरानो। बियो मोजां आखल मोजां गियान होनो हाबासो गथ'फोरनो। बेफोरथ' बेबायदिनो जालांबायानो आबै। दा रनिनो गासैबो बाथ्राफोरखौ खिन्थाजोबदो। औ, खिन्थानांगोन। खिन्थानोथ' नांगौमोन र' बिहामजो। नाथाय एसेबां बोसोरनि उनाव गोरोन्थियावनो सफैबाय गावनि न'आव, बिफानि न'आव। दा आरो मोनथिब्ला खारलांबालाय बियो। रागा जोंनानै ओंखारलांबा। आयै, बेफोर उननि खोथासै। नाथाय थेवबो खोन्थादो। औ आबै, खिन्थानो नांसिगोन, गोबाव जाबाय। सिखिरि लैथोमोनाबो जेबो मोनथिया। बेनो मोजां सम जादों न'खर गंनैया गोरोबलायनायनि। आं मोनथिगौ दे, रनिया रागा जोंनाय नङा। आं बिजों रायज्लायनानै मोनथिदोंना, रनिनि गोसोआ गाज्रि नङा, मोजाङानो बियो। दे होनबालाय खिन्थादो। थेवबो दिनै खिन्थानांला दे। दिनै फैदोंसो, मोजाङै जायै लोङै उन्दुना थाथोंसै। गाबोन रायज्लायदो मोजाङै नोंसा बाबाजोंबो। औ, जागोन दे, दिनै सानसेखौ थाथोंसै। गाबोन खिन्थासिगोन। औ, जायो बेबायदिबाबो।